हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो आरोना नै दा आङो जोंहानि स्कुटि बायनायखौ भिडिअनि गेजेरजों एसे देखायलांनो होननानै आं भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंहानि स्कुटिया मायो बायदों बेखौनो आङो नोंथांमोननो एसे देखायलांनो होननानै भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना नै दा जोंहा मेकानिक लेंहरबाय दं आरोना जा सासे नोंनि सिनायखानाय खाथिनि होनदों खोमा खाथिनिनो फैगासिनो आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बेखौ खुलिजोबबासो नुगोन आरोना बिथोरावसो बायदों नालाय नोंथांमोननोबो देखायलांनोसै आं एसे मायो बायदों फैबाय खोमा मेकानिकआबो अब इसका काम नहीं है, इसके छोड़ो। इसका काम गाड़ी बायनाय को खालामसै इधर सुइजो अबे बायदो दे आई सिंगावसो सिङावसो टेंकू तो निकालना पड़ेगा ना यहाँ नहीं है सबको नहीं हम कर रहे हैं अच्छा देखिए आप गाड़ी बायबाय है ना अखान्थिथार बिसोरा गारि बायनायनि बख'थारगोन नामा जोबलांखासिगोन मालाय बख'जोबनानै ओमफ्राय गारि भाग्रा इफोरखौ सोफिनजोबनांगोन ना ओमफ्राय मालाय गोरोबनो रोङा जाना होनांगोन मायबा फिल्माव नुदोंलां इदि माने टिभि फानग्रा माबा लेंहरदों आरो बेखानि मा रोंगो होननानै देखायना लाबाय आरो ओमफ्राय बिदिनो जेरै मेरै खुलिलाबायबाय फैसा बिग्रोलायो आरो बिसोरनासो ओमफ्राय दाना अरजाबोनो रोंला गोरोबनो रोंला ओमफ्राय बिदिनो न'खरनि मानसिखौ मायबा माबि मावहैनो थिनदो जाखासिगोन होननानै गावसा ब्लड खारखोमालांबाय आरो जाना बिदि जानो हाबा गैला हमना लायफिनथारगोन आं मानसिखौनो बायनायाव बियो इयो थोरोब थोरोब बख'बाय थानांगोनलाय सिङावसो बायनो sahabat kabar lagi sih ini baiknya double stint मारो double stint मारो stint तो मारो stint मारना stint मारो अब इसका काम नहीं है इसके छोड़ो इसका काम क्या है मारबा লাগে ওইসে বাইরে গম পাইছা ৰডটো ভিতৰত সোমাই মাৰব লাগিব এইটোৰ ওয়েল্ডিং ভাঙি গৈছে বুঝা এইটো এনেকা বহাই ৰডটো যে আছে ইয়াৰ इसका मेन बोल्टू तो दुखा के मारना पड़ेगा ठीक है उसके बाद इधर मारेगा उधर मारेगा ठीक है पत्ती दे देगा बैंड करके हैं ये गुरे ना लहा बायनाया ना इयो जालायगोन नामा इखो जालायबा थागोन जागोन बेनो बायदि मा ठीक है जोन में बढ़िया
गोदान होथाराबा गोसोखौ खान्थि मोननाय नङालै हो एखेयानो जाबाय थेवब्लाबो गोदान जालायबाय ना एखेयानो जायो गोदानानो जायो थेवब्लाबो पाङासिङा गारि बायनायखौ नुनानै आं लोमजाखांखां मोनलायबाय आं सिन्थाजों नैबे आरो खर' गिदिंदों Down deh. Down, around, down. lagi support Pak. Oh ini tadi lagi. Down dia, down. Bas, goshe. Pull to. जो गरम है वही टू हाँ उठा अलग डाल बेसी दिन ओके रेडी क्या ডাঙাটোৱে ভাল নে ফুল চাপৰ जाबाय गारिया তেনেহ'লে টাইমিংটো কেট কৰাটো